So hello everyone, जों दायो थांगासिनो दङ गुवाहाटी एयारपर्ट। दिनैनि भिडिअआ जोबोद इन्ट्रेस्ट जागोन, मानो होनना बुङोबा जोङो ट्रेभेलिं थांगासिनो। नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ। जों दायो गामिनिफ्राय थांगासिनो माजबाद मोनसिगोन, बारा गोबाव नाङा, माजबाद मोननो 5 मिनिटसो लागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गामिनि लामाखौ देखायगासिनो आं, बारा मोजां नङा। ठिकादारफोराबो लामा मोनफैबाबो जानानैल' दोनो नालाय, बेखायनो लामा बेयाव बजार जायो, उइकलि बजार। आं बिदिखौ सानदोंमोन, बिदिखौ हमनो ओरै लाहरलाय। What a beautiful location guys, Assam, holy moly। गामिखौ जोङो गारनानै थांनांसिगोन दायो, एकदम ग्रीन, look at beautiful guys, holy moly guys। जों दायो नै गामिखौ गारनानै गुबुन दाबसे जायगायाव थांनो नागिरदों मोनसे खामानिनि थाखाय। जोंहा लोगोआव दङ बिष्णुआ, जोंखौ हेल्प खालामदों, बिथाङा दोनफैदों ससे। गोबां थाव खरसा गारनानै गावनि खामानिखौ दोनथ'नानैबाबो बिथाङा दोनफैदों जोंखौ फेसबुकआव। बिथांनि थाखाय मोनसे लाइक खालामनो दाबाव। आरो नोंथाङा दोनबोनायाव माबाफोर खस्थ' मोनदों नामा? खस्थ'थ' मोनासै, खाथिसे बारा गोजान नङा। औ, ओमफ्राय आरो जोंहा दंबावो मिस्टार जनि सेन, बर'नि जनि सेन। मोजां मोनदों दोनफैनानै। जाबाय। माबाफोर खस्थ' मोनदों नामा नोंथाङा? लामाफ्राव बोरमाफोर बारसोदों नामा? बिराद मोजां लामाया। दे बिदिबा नोंथांमोना जोंखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो दायो ट्रेभेलिं माने गुवाहाटीनिफ्राय दिल्लीसिम थांगोन, दिल्लीनिफ्राय आरो जोङो लेहसिम, माने लादाख चाइना बर्डारसिम आरोना। स' फाइनालि जों दायो माजबाद मोनसिगोन। नैबे लामाया जाहैबाय जोंहा अरुणाचल रड, माजबाद टु डाइरेक्ट एकदम टावां। फौजि गारि सोलिबाय थायो बेजोंनो। बाय द वे जों दायो अरां नेसनेल हाइवे मोनफैबाय। 100 मिटार थांबानो मोनबाय जोंहा। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। सिङाव स' दायो जोङो गुवाहाटी एयारपर्ट मोनफैबाय। नोंथांमोना दसे उनाव जोङो सिङाव हाबलांसिगोन। दायो माने टाइमबो जाथ'वाखै, जोंहा एडभान्स मोनफैग्रोबाय। बेग बोख्लायगासिनो दङ दायो। स' दायो जोङो वेटिं हलाव दङ। दसे उनाव मोनगोन जोङो फ्लाइटखौ। दायो कनफार्म जाबाय टिकेटआ, दायो एसे वेटिं खालामनांगौ। बे जाबाय गपिनाथ बरदलै एयारपर्ट गुवाहाटीनिफ्राय जोङो माबा थांगोन, दिल्ली थांगोन। नोंथांमोना जेसांनाखि भिउ हायो आङो माने मोजां जायगाफोर देखायगासिनो दङ। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जाहाथे स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो। जों मानो थांनो नागिरदों लादाखआव उनाव मिथिगोन, नोंथांमोना आङो खोन्थालांबाय थागोन। नोंथांमोना रानगासिनो दङ प्रटेकसननि थाखाय मास्क। नैबेखौ होबाय जोंनो कभिड-19नि माने मास्क होदों आरो मास्क होनानै बेखौ माने सेफ्टिनि थाखाय होदों, जाहाथे बिनि थाखाय जोङो बेमारनिफ्राय बारग'नो हायो। नैबेयानो गस्ला बुंबावदोंसो आसोला। बेथिं नै बहुद गोजान थानांगौ, डिसटेन्स, ससियेल डिसटेन्सखौ दाबो मानिनानै सोलिबाय थानांगौ। दायो जों नै फ्लाइटनि सिङाव हाबबाय। दायो गाखोनोसै जोङो। सिट नाम्बार नागिरनांगौ जोंहा, बहुद गोलाव फ्लाइटआ, उनथिंना हरनाय। सिट नाम्बार नोंथांमोन, जों दायो फ्लाइटआव गाखोबाय। जोङो 9:30 मोनहैगोन, माबायाव 9:30 मोनहैगोन जोङो दिल्ली। दानो बुजायाना स्पिड खारबोगोन इयो। भिडिअ जागोन ना जायाखै नाय। All crew take off station. भिडिअ जादों। स्पिड होथारनांगौना। दायो जों ओंखारबाय नै, जोङो दिल्ली मोनफैबाय दायो। नोंथांमोना नै
फ्लाइटखौ नायनो हागोन खोमसि जाबायना मेन टिकेट काउन्टारथिं थांगासिनो नोंथांमोन मानो होनना बुङोबा जोङो मोनायावसो फैनाय जाबायना बेखायनो जायगाफोरखौ आं नोंथांमोननो देखायजोबनो हायासै गाबोन मर्निंआव आं नोंसोरनो देखायगोन थांबाय था स' फाइनालि जों दायो मोनफैबाय दिल्ली एयारपर्ट दायो लिभाबो खारजालायो जोंना फाग्लाथार हिट नांखादों गाजानो लिभाबो नै जोंना खारजालायो गासिबावबो एसि गोजा नालाय एकदम गोजांनायबो मोनबाय मेगना ब्रम ब्रम मोनजोब्बाय जाला मेगना थेफा थेफा जाजोब्बाय नै खाथारथार लिभाबो स' फाइनालि आं दायो नै लिभाव गाखोगासिनो दङ नै बे लिभ आरो इयो लिभखौ नायबानो जाबाय बरियाखा जायगाफ्रा हिट नांखादों हिट ओरै हिट नांखादों हिट बिराद गिदिर एयारपर्टआ बेग नेनो हायरान जाबाय नै बन्द'फोर नोंथांमोन मानो होनना बुङोबा बेगखौबो बिदि एकदम लाइन नेलायनाङो फाग्लासो थ' बिदिब्ला नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोसे आङो माने नोंथांमोननो मोजां जाबायदि भिउसफोर जायगाफोर देखायबोनांगौमोन नोंथांमोननो देखायबोनो हायासै मानो होनना बुङोबा आङो इभिनिं टाइमाव फैनाय जाबायना बेनिखायनो एसे प्रब्लेम जाबाय जायगाफोर देखायनो थाखाय गाबोन मर्निंआव देखायगोन आं दायो आङो दिल्लीयावनो दङ दिल्लीयावनो थागोन दायो गाबोन मर्निंआव देखायनानै बेनिफ्राय नोंसोरनो लेहसिम गाबोन लेहसिम थांगोन नालाय लेहनिफ्राय आरो लादाख थांबावगोन नोंसोरनो देखायलांबाय थागोन आङो